Mama, kada serang bai. Cancel mama. Baba sikardo. Mahar lalai. मैया yang मबाइल नायनानै 11:00 उन्दुलायनो आयु सानजौलायबाय दाबो सिखाराखै सानफ्रोमबो बिदि खालामबाय थाबालाय मा जानो Mahangno. समायना नामा हांनो? सिखारसिलां खोरो जाखोलै जालांगोन मादि बे संसारा जाबोगौ हनै बोथोरा गाबनाय आरो सैनांनाया जाबायलै दिनैनि प्रेक्टिसा बिसियावनो आमाया आनैमोनथिं बेरायना फैनि दसे र' नोंसालाय आंहा मोजाङानो नोंहालाय इसोरनि अननायजों मोजाङानो दङ लोगोफोर बोथोरानो माथो गिलु बालु जाबोगासिनो लोगोफोर मोनसेनि उनाव मोनसे जाथाय जाबोगासिनो दं लोगोफोर मा रायलायगासिनो दं जों दायो जालांबाय थानाय समाजानि खोथाखौ रायलायदों आइसोर फै माथो खोथा रायलायनाय गिथाव बाथाव समायसानि थाखाय रायलायदोंमोन बोथोरा सोलायबाय मोजां नंलिया मा खबर नोंहालाय मोजाङानो इसोरनि अननायाव बिनानावमोन दंफैयो माथो लोगोनियाबो बेरायग्लांनो होनना जोङो फैदों आमाय आनैमोन दंना गैया गैयाबाबो मुवा दुब्लियाव थांदों जफाया दा खबरफोरा बोरै बिनानावमोन गासैयाबो मोजां जा सोंखालायबाय बिनानावमोनालाय बे लकडाउननि समावलाय मा खालामगासिनो दं बिदिनो सम सम फरायो सम आइखौ ओंखाम ओंख्रि संनायाव हेफाजाब होयो सम मबाइल नायो अनलाइन क्लास खालामो मोजाङानो बिनानावमोन बिदिनो मावनांगौ माथो बोथोरफोरानो गिलु बालु जानो हमगासिनो दं आंबो मिथिगौ बोथोरखौलाय गिलु बालु जाबाय होननानै बोथोराथ' गिलु बालु जाबोगासिनो दङ सम बिदिनो बबेयावबा गिदिर बांग्रिं जायो सम बबेयावबा दावराव दावसि जायो दाबो नै गिथावना भाइरासजों मानसिफ्रा थैगासिनो दङ इसोरनि बोसोनाव परेशगिरिनि थाम्बालासे सिरियाव बुंदों आं बे बोसोनखौ बुंनो सानबाय बिनानावमोननि गेजेराव संसाराव जानाय गासै घटनामानियानो इसोरनि फसंखानाय सम बादिसो जायो होननानै इसोरनि बोसोना बुंदों जेरै जोनोम जानाय आरो थैनाय गायनाय आरो हानाय सिथारनाय आरो सोखानाय बेफोर गासैबो
इसोरनि फसंखानाय सम बादिसो जायो। फोरबोआव इसोरनि बोसोना लुकासनि 17:10 बुंदों, संसाराव गिथाव बाथाव निदान जागोनफोरखौ फोलेरा फोलेरनि जेंना सिखांगोन होननानै आरो जायगा जायगा थै ग्लुंनाय जागोन होननानै बुंदों। दै बानाफोरबो बांग्रिफोरबो मावगोन आरो आंखालफोरबो जागोन होननानै बुंदों। बेबादिनो फोरबो इसोरनि बुंनाय बायदि रोखा जानो हमदों। जेरै दैबाना जागासिनो दं दायो, गोबां आलाय सिलाय जागासिनो दं, मानसिफोरा हा लांखार जादों, न' बां लोमजादों, बायदि निदानफोरा बुहुमाव जानो हमदों आरो गावजों गाव सिथारलायनायाबो जानो हमदों। सोरबा गावनि बिसिखौनो सिथारदों, गथ'खौनो सिथारदों। बेबायदि गोबां बुहुमाव जाथायफ्रा गिथाव बाथाव जानो हमदों। अब्ला जों बेबायदि मुगायाव गसंथानानै बोरै जिउ खुंनो? जाथायफोरखौ खोनानानै उसुखुथु जानो नाङा। फोरबो इसोरखौ फोथायनायाव बोलोगोरा जासिनदो। अरायबो आरज खालामफ्लायदो। बेबादि गिलु बालु मुगायाव जोङो गोथारै गसंथानि। आं सुंद' इसोरनि बोसोनखौ बुंनानै फोजोबबाय। थाथ'दो दे बिनानाव, आं थांनोसै। औ दे जागोन आदा। लोगोफोर, जोंनि गेजेराव आदाया मोजां फोरबोनि बाथ्राफोरखौनो बुंना गालांबाय। जोङो गिनो नाङा, जोङो फोथायनायाव बोलोगोरा जानांसिगोन, आरजआव नांथाबना थानांसिगोन। नंगौ। दे लोगो, नोंथांनो जों थांसै। दे होमबा जों थांसै। दे। Hei Asul, nilai dong nak jabra malalai. Malah faidu ni, daulah soking. Neng Asul, ang nih, kalau sok undung pakai faidu berapa faidu? Jaga kintu neng lap terang gede, jaga ke. Ang yang oleh dia, faidu. Ngede deh. Asul. Nih, gendong. Faidu. Asul, jaga tuh gale, neng lap nolak pakai. Dia matu, malalai cigan ni matu. Malah jaga. Jaga tu cuma nabra, ang labgun. Dede, ayo di bawah. Gilas perdana gale. Gilas tu dia deh, gilas. Are tu ibu bos. Hei, kato. Hei, jijik kan falani kan. Dede, ang. Kato deh, baru. Jadi lu bangkung laporan lagi tu, sanji cuma jangan jaya. Ang thang sini dah ne. Ikut. Hagen aja sandeng deh ke full. Balai cibang liur tu. Lewat sini, lewat sini. Hello, theo gang. Ơi, nơi ra gò hay được ra gò hay được. Mà thưa, này cùng này khá lại làm đường dùng cùng này. Xin ra không là nữa, phải được ra, phải được. Thế này ra gò đâu phải cái dương săn được. Hay được nữa. Nướng phải ban ra xí gần. Kita video rak. Macam tu saya kaya ni. Nanti saya kabar. Ini kiri mana? An jadi betul mal ke bona minta kanjang. Tahan lagi sila. Adem malah macam leh. Lu. Ni perlu di kesemulan nanggo. Ini sebi jauh sedang aman, nungau. Oh, Yang mana itu sudah na. ini bar dengkir lah pak itu. Tahu apa? Ini gede kulu deh. Hon isirlay sir मा खालामदों? आदा मोसो माथो लोंबाय थादों। लोंबाय थाबालाय मा जानो, देहाया गाज्रि जालाङो। बिसोरखौ बिदि लोंनाय नुनानै उन्दै गथ'फोराबो सोलोंनो हमदों। गाज्रि खामानिफोरखौ मानो मावो आदामोन? Nangsuara saya baca kena bunjeng bunyinya. Cuma jeng sengrajan helai, lengan saya Arab winda stop ten jenga. Coba, hang, hang. नोंसोरनि बिदि आखलखौ इसोरा हामजाया। मोनसेबो गाज्रिखौ मावनो हाया। गाज्रि मावब्लाबो इसोरा नुयो, मोजां मावब्लाबो इसोरा नुयो। रंजा, नोंसोरो बेसे रंजायो जोहोलाव समाव?
नोंसोरनि मावनायखौ सानसे इसोरनि हिसाब होनांगोन मा बुंदों नोङो माखो नोंसोरनि मोजांनि थाखायसो बुंनाय ओइ बाद दे बेफोर थांदो नोंसोरो थांदो गो आं दाखाय ओइ र' आं खुलिनिखौ खुलि ओइ लेथो मानो सोबानायलै नोङो गाज्रि जाबाय नङा खोथाया मोजांनि थाखायसो बुंदोंमोन जोंखौ ओइ बादो आंनि बिनानावसो जिम नङा जिमनो नोंलाय नोङो लों गाज्रि जासिगोनदां खोथाया जिबु नङालै जिबु नङा लोंना लोंले बेफोरखौ बाद दि थांखांबाय ना जिबु नङा जिबु नङा मा बुंदों बियो मा जाखो नांगौ बेलाय बिनानाव सासेखौनोलाय मा जाबावगोन बे सासे गथ'जों गिर्जाफोरनाबो मिथिला खालि लोंनाय जानाय लोगोफोरजों बेरायनायल'सै माबोरै बुजायबावगोन बिमा बे गथ' सासेखौ नायलाय मा जानानै फैदों बियो दिनै मानो सोबानाय नङा बेखौ हैद नोंसोरलाय मा मिथिनो जाम्बा जाम्बिफोरालाय आंसो मिथियो हैद नोंसोरलाय लाब गैया आदा ओइ गोरान आदा न'आव ना गैयाब्रा औ मालाव फैदों माथो नै फैथि जखाय फैदोंमोन नै नोंसोरलाय न'आव दोंना गैयामोन दोङो नै उन्दुबाय थादों ओ बाबा सिखारलाय माबोरै खबरफोरा न'खराव दोङो दोंनायालाय मा खालामनो आरो फिसालाया बिफा बिमानि बुजायनायखौ बाहायबो लाथारला बेनिखायनो लेंहरनाय जादोंमोन आरो नोंखौ दा बबाव दोङो बिलाय ओरैनो उन्दुबाय थादों ओइ बाबा सिखारलाय ओइ माला फैदों र' थांगासिनो नै नै बाइक खाथियाव फैदोंब्रा जायो माथो मा खबरलै खबराथ' मा आरो बुंबावनो जोंनियानो आरो कन्टिनिउ बिदिनो थाखायो माथो मोजांसै लैथुखौलाय माथो गेजेरावबो थांनाय नुथारला माथो मा जाखो ओइ थाङोब्रा मालाबा नोंखौथ' नुवा आगोलाव नुनाय नोंसोरो लास्टाव नुयो आङो नुवा माथो नोंखौ लास्टावबो थाङालै थांनायबा नुगौमोन माथो फानोगा थगायदोसो दां नोङो बिदि नङालै नोंसोरनि बाथ्राया दे बेखौनो सानना लाजायो नाय लैथो बिदिजों जाला दायो मुगायाबो सोलायबाय मुगाफोरा जोबनो हमदोंसै दाखालिबो माथो नोङो जौ लोंनानै नोंनानावखौ सोबानायनो माथो नोङो बेफोर जाखायोब्रा बेफोरखौ रायखांबाय थाना लाब गैलाब्रा नाय लैथो जोंनि इसोरनि गोथां बाथ्राया मा बुंदों बोसोन बिजाबावहाय जों फरायनो नामा आं फरायथ'ला नामा मालाबानो दे फरायना होदो जौआ नंखाय गोहो होयो आरो बांद्राय जौ लोंनाया मानसिखौ मूर्ख खालायो लोंनाया मूर्खनिसो खामानि नाय लैथो मा बुंदों बिसोरनि गोथां रावा नाय लैथो जौआ मानसिखौ मा खालामो नोंथ' दाखालि जौ लोंनानै नोंनि न'खौबो नों सोबाबाय नाय लैथो जोंनि इसोरा सासेखौबो नस्थ' जानायखौ लुगैया नोङोहाय जौ लोंनानै बेफोरबायदि बेरायलाबायबाय थादों बेखौ गारनो सोलोंदो आरो गिर्जायावहाय थांनो थाखाय नोंथाङा गोसो खालामदो
आलु बुंनाय बाथ्रायालाय गासिबो थार बेफोरलाय थांगोन दे दा सप्तानिफ्राय थांसिगोन दे थांसिगोन आं दे थांनायखौ लाबाय सोलायना थांबालाय नाहानो मोजां जागोन आरो दे होमबालाय गिर्जाफोराव लोगो मोनगोन होननानै आसा थाबाय दे बिमा साया जाबायबालाय लाबदो सागोन जासोलै पालक बेखौनो लोंदो जेबो नङा दे tuh pancinya saya kok बाबाय माथो आं बेफोरखौ गोसोआनो गैला माथो लानो बाहायबो मा जाखोब्रा गैला हाथारला माथो आं गारबायना बेफोर बुस्थुखौ मलानिफ्राय गारखोब्रा दालाय आं बेफोरखौ नांला गोसो बायदोलै भासो नोंनि थाखायनो मोजां जागोन बेफोरखौ गारनो हाबा दे होमबा भाइ थांदो होमबा साया जाबाय मामा हायदो आदा साया लोंफैदो बिस्कुटबो गैया साहाबो संख्रि सासो लोङा आङो साहा मोजां मोनसे फुदुङा साला हामा बिदि खालामनो बाबा बिदि नङालै फिसाला सानफ्रोमबो बिदि खालामो मोजां गैलाया बिमा बिफाजों लोंनाय जानायखौ बाहाय खम खालामदों गावनि देहाफोरानो नस्थ' जायो बेफोरबायदि बेसादखौ लाबाला जोङो इसोरनि नोजोराव जेबो गाज्रि मावनो हाया बिदि खालामबाय थाबालाय बेसादफ्राबो मिथिया माबो मिथिया सेरेब लोंना बिमा बिफानि सिगाङाव हारला खालामबाय थाब्लालाय गामिनि मानसिफ्रा मा सानदों जोंनोखौ एसां मोजां मोजां बाथ्रा बुंबाय थायो नों मानो खोनासङा उन्दैयाव गोबां खस्थ' खालामना फेदेरबाय नों दा देरनानै बिदि खालामबाय थाब्ला मा जागोन जों सानदोंमोन दि नोंखौ डाक्टर बा इन्जिनियार बनायगोन होनना दे नोंसोरनि बुंनायानो जाथोंसै जाबाय सिंग्रासो दावखोबाय हा बारासो जाहाबबाय माथो नोंनिबो बुजायनाय बाथ्राफोरखौ लाफासै दा बेमारि जानानैसो आंबो दा जोबोद पस्थायदों इसोर आंखौ क्षमा होदोलै क्षमा होदो आंखौ इसोर नोंनियाव आं आरज गाबदों क्षमा हो आंखौ गाव गावनो अहंकार खालामना लाबाय आं बिमा बिफा बुजायनाय बाला बुंबाय बायनायफोरखौबो फंसेबो गोसोआव सोना लायासै आं देहा थानाय टाइमाव अहंकार खिथिनानै मा जाबावनो दायोथ' गैला माथो आं दाय मावफानाय आंखौ निमाहा होदो Hey. Saya ada kemana ada? Kerja ada kemana ada?
लैथो सिखारलाय जाखो नोंलाय फैबायसो माथो बेलाय आयौ फिसा बिफा हायलाय लैथोआ गैला मा जाखो बेमाराबो गानो रोङासै नोंखौ फोथांना लाखिनो सानब्लाबो गासैबो इसोरनि इच्छा नोंखौ गावनियाव लांबाय जोङो फोथांना लाखिनो नागिरब्लाबो हायासै दे बिमा बांद्राय दुखु खालामनाङा जाया थांनो गोनां मोननायथ' थांखाबायसै गासैबो इसोरनि इच्छा